एकदम गोदोनिफ्रायनो एकदम खिर खलायनाय लोगोमोन खिन्थु बे हिन्जाव लाग्रोबाय आरो मोजांसिनबो जाग्रोबाय फिसाजोआबो देरबाय हनै फिसाजोआ देरलांबाय दा बिनि उनावहा नैबेनि थांगासिगोन बिनि बेयाबो माबाहांबाय ओरैखौलाय आं मानो दा आंल'सै आरो दा आंखौ बिराद हामा माबा साजायना दोनदों बिसोरो बेंजोब्बाय जेथिंबो बेबो माबा नाख्रबनानैबाबो खाख्रबनानैबाबो माबा हिन्जाव होनो नागिरदों आंनो मानसि बुरैबाबो होगोन जों नारसोमनानैबाबो बुरैखौलाय बोरै लानो ब्रांला आं सेंग्रा मानसियासो सिख्लासो नांगोन ना है नोंना जायो सासे गथ'खौ नाबो जायो नामा जायोलैनिया जाया आं नायना दिखाबाय माबायदि सासे गोनां एकदम जुनायाव फाग्ला थांनायावनो हरसे आरो फैनायाव हरसे बिराद मिलायो बिदों गथ'खौ नांखादा सासे सासे नायनायाबो सासे गथ'आबो सासे औ दा जासिगोन सासे दा लोगोआ सासेल'सै लोगो आं बिदिखौ हाया गासिबो सासे आं बिदिखौ हाया जेनेबा लोगोआबो सासेल' ओमफ्राय बिदि हिनजाव नायनायाबो सासे ओमफ्राय सासे गथ'खौ नां जायोलै जाया सानै हइसनाय खादा आङो माफ्राय माने जों साथाममोन लोगोआ आंबोथ' लाबाय मोजांखौ नुबाय बिदिनो पियार जासुलायबो लाबाय आरो मानसिखौ नायनानै सिख्ला लानो समायला खोनाबाय बिदानो नायबाला नै आंथ' सानै जाबाय होमबाबो सिख्ला मोनथावथावसो नोङो मोनगोन नै नुवाखै खेनेसाफोरखो ओरै सिन गोनांसो मथुआ गैला नायनायाव नै बोराय नुबायलै सुइटिया हाय रे हा बोराय नुदों बोराय नुबाय बेखौलाय थांहांबाय बेबो थांनायालाय माने जाया हाबा जानानै थाब हिनजाव लागोन ना बियो सेंग्रा जालांफिनो होननाय मोनसे बाथ्रा दङ जाया लायालाबानो गोबावहालागै थागोन बे थाब बोरायो थाब बोरायो आरो बे माने सासे गथ' जाखानायखौ मोनदावथाव जायो आरो जेरै मुथु नङाबा मोनलायो आरो सानै हय माबाखादोलै आखा मोनाखैलै नों थाब लादोंब्रा बेखायनो नोङो आरो बेलेग लोगो लानांगौ दङ ना हा सोरा नोङो गोदोन लाखांजोब्बायलां बिनि आंखौ गोदो नुनानै दासो हाथरखि हेन दैथिंगासिनो